एजुकेशन बिनिफ्राय जेनाखि मोनसे रुल्स खालामना होबाय दा गभर्नमेन्टआ बेनो जाहैबाय जायनाखि जोंनि गभर्नमेन्ट कलेजाव जेसेबांनाखि फरायनायफोर दङ स्टुडेन्टसफोर दं बिसोरनि थाखाय मा खालामना होबाय जायफ्रानाखि बेक दङ प्रिभियास सेमिस्टारावहाय दा बिसोरो फुल पेमेन्ट होनांगौ आरो फुल पेमेन्ट होनांगौ माने जोंहा इनकाम सार्टिफिकेटजोंहाय बिपिएल जों लाफानानै जोंहा फिसा खम जायो एराउन्ड जोंना 525 बिदियाव जायोमोन दा मा खालामना होखो जायफ्रानाखि बेक दङ बिसोरो फुल पेमेन्ट होनांगौ 4000 सामथिं होनांगौ आरो दा बे टटेलि इनजास्टिस मानो होननानै बुङोब्ला जोंनि गभर्नमेन्ट कलेजावहाय टटेलि आउट अफ 100% 80%आनो जोंना मिडिल क्लास फेमिलि आरो गरिबफोर जाखायो दा बेफोरबायदि कन्डिसनखौ नायोब्ला जोंनि गभर्नमेन्ट कलेजफ्रावहाय ओरैनोबाबो फुल फेमिलिसासो फरायखायो बेकग्राउन्डनिफ्राय फैनानै फरायफैखायो दा बेबायदि कन्डिसनावबो जुदि बेबायदि गभर्नमेन्टनिफ्राय जेनाखि हायर इडुकेसननिफ्राय बेबायदि अर्डारा जुदि खालामनानै दा कन्टिनिउ सोलिगासिनो दंखायो नालाय दा बिदि खालामोब्ला जोंनि स्टुडेन्टफ्रा फाय फरायबावनो दा बे मोनसे सल्युसन बेखौबो नांगौ जोंनोहाय दा जोंबो ओरैनो जिरायनानै थाया जेसेबां मानि बिदि खालामबाय थागोन जोंबो ओंखारबाय थागोन जोंबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा मानो होनब्ला जोंबो स्टुडेन्ट जोंहाबो स्टुडेन्ट्सनि राइट्स दङ जोंबो ओरैनो थानाय नङा दा आङो बेखौनो खावलायनोबो सानो आरो जेनाखि जोंनि हायर इडुकेसन डिपार्टमेन्टनि जेनाखि अफिसारफोर बिथांमोन दङ जेन' बिथांमोना बेखौहाय जेन' स्टुडेन्टफोरनि जेनाखि खस्थ'फोर जेनाखि बेफोरखौहाय जेन' सल्युसन लाबोयिनि थाखायहाय मानो होननानै बुङोबा जोंनि गभर्नमेन्ट कलेज बायदियावनो एग्जाम्पल लायोब्ला आरो आदा जेरै सालाखाथि दं सालाखाथिनिफ्रायबो लायसग्रा गोबां मानसि दङ जेरैहाय ओरै धुबुरी साइडनिफ्रायबो दं बिराद गोजाननिफ्राय फैग्रा दं आरो बिराद गोजाननिफ्राय फैग्रा दं आरो दा बेफोरबायदिया गोजाननिफ्राय फैनानै हान्थिनानै जुदि बिसोरबायदियानो उइकआव बिसोर खनथाम खनब्रैल' फैनो हायोब्ला आरो जुदि बेबायदि फिसावहाय जुदि बिदि नांथाबनानै जुदि बिदि खालामनानै होयोब्ला अब्ला बिसोरबायदिया उइकआवनो खनसेल' फैगोन माथो मानावनो खनथाम खनब्रैल' फैगोन माथो आरो गभर्नमेन्ट कलेजजों प्राइभेट कलेजनि डिफारेन्सा मा फैखो बिदिबा बेबायदि गोबां सल्युसन बेबायदि गोबां सोंथि फैदों जोंनि स्टुडेन्टनि गेजेरावहाय जोङो बेखौहाय जोंनो सल्युसन नांगौ आरो आं मोनसे बेखौनो खावलायहरनो सानो जेनाखि जोंनि प्रेजेन्ट मानगोनां CM प्रमद बर' सार बिथांखौबो आं बे समाव खावलायनो सानो जेनाखि जोंनि बेफोरबायदि कन्डिसनखौ नुनानै जेन' सल्युसनखौ लाबोयो जेन' एक्सुवेलि जोंनो सल्युसन नांगौखाय जोङो बिथांखौबो खावलायो आरो बिनि लाइनजोंबो थांद्राया बाट जोङो हेफाजाब नांगौ आरो बिनिफ्रायबो दा जोङो बेखौनो खावलायो दाथ' ओरैनो 4000 होनांगौ आरो कम्पालसारि खालामनानै होबाय माने कम्पालसारियाबो मा जायफ्रानाखि बेक दङ सिगांनि सेमिस्टाराव जेन'बा बेक थायोब्ला फुल पेमेन्ट होनांगौ आरो जाय माने ओरैबायदि फि वेभियार स्किम बे स्किमखौहाय दिहुननानै होदों हायर इडुकेसननिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय दा जायफ्रानाखि बे गैया बिनि थाखायल' फ्रि जागोन आरो कर्सआ दा बेखौ मारै गनायना लानो हाथावथाव बेयो जानो हाथावा आरो जोंबोथ' स्टुडेन्ट ना बेफोरबायदि खोथा सोंलुआ फैयो आरो प्राइभेटआथ' जायाखै मानो होनबा बे गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्रायसो अलरेडि हायर इडुकेसननिफ्राय डिक्लेयार खालामना होनाय जाहैबाय दा बेनिखायनो जोंनि लवार आसामाव बुंनो थाङोब्ला बेफोर कन्डिसना जेनाखि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेफोरावबो आरो बेंटल कलेज बेफोरबायदियाव बिराद थासारि जानानै दं आरो दा जोंनि नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो जेनाखि गभर्नमेन्ट कलेजेसफोर दङ दा बेफोरावबो बिराद प्रब्लेमा बेनो जानानै दं आरो जोंनो जास्टिस नांगौ बेनो आरो जोङो मेम'रेन्डामखौ जोङो डिसि सारनि आखायाव होगोन जेन' बेबो जेन' नायनानै एसे बिजिरो जेन' प्रब्लेमसफ्रा मा जामारदों मा जामाराखै आरो जोङो नैबे KDSनिफ्राय DC अफिससिम जोङो रेडि खालामगोन दा बेनो आरो नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाइ स्पिड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827